Good morning, hello guys. जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजाफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल। फार्स्ट अफ अल आङो वेलकाम टू बिटिआर जांख्रिथाय फोथाराव जानो लादों दिनै 7 फेब्रुवारि आरो दिनै नरेन्द्र मोदीखौ वेलकाम खालामगोन वेलकाम सेरेमनी। स' बेवहाय बिराद गेदेर मेला माने प्रग्राम जादों। स' बेवहाय बयबो रायजो राजाफोरखौ माने वेलकाम खालामदों बेवहाय फैनो थाखाय आरो बिनि गेजेराव जा नरेन्द्र मोदीखौबो वेलकाम खालामदों आरो लोगोसे गोबां रेलि खालामगासिनो दं दाबो मैयाबो खालामदोंमोन आरो बिनि गेजेरावहाय गोजान गोजान जायगा माने बिटिआरनि बाहेरायाव थानाय आसामनि सिङाव थानाय माखासे सुबुंफोरनो माने ट्रेन हरदों फैनो थाखाय बाट ओरै सानजाहा राङापारासिमल' जाबाय माखासे बास हरदों खोनादों आङो बाट बेसेबां हरदों बेखौ मिथिया बाट गंसे ट्रेन होयोब्ला मोजां जागौमोन बेखौ बिटिआरनि बाहेरनि माखासे मानसिफ्रा सुबुंफ्रा बेखौ लुबैदोंमोन जेबो नंला दाबो बाट बिटिआरनि सिङावनो गासिबो ट्रेन जाजोब्बाय ओमफ्राय माखासे ओरै खोलाथिंबो थादों ट्रेन थांदों बेबो नंगौ बाट ओरैहाय सानजाथिंबो गोबां मानसि दंमोन आरो बाट बास हरदों बाट आङो सालायगिरिफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोना मोजाङै सालायना लाबोदो बास हिसाबै गोबां भिर जासिगोन नालाय स' इसिबां स्पिडै फैनो नाङा कि ओमफ्राय नोंथांमोना फैखाबाय आं मिथिखागौ हरावनो सालायबोदों नोंथांमोना हरावनो फैदों आं बेखौ मिथियो होमब्लाबो दाबो नोंथांमोना जुदि नायोब्ला मोजाङै सालायनानै फैदो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना लाबोगोन मिथिबायना मोजाङै सालायनानै फै गिनो गोनां गोबां माने स्पिडैबो इसिबां फैनो नाङा आथुर जानो नाङा इसिबां नोंगौ नोंथांनि गोसोआ गोबां एखेबारे रंजानाय फैदों बे रंजानायखौ लानानै माने मोजाङै साबधानै फैबानो जाबाय मिथिबायना आरो ड्राइभारफोरखौ एसे गुबुन जाथिफ्राबो ओरैबायदि खालामनो नागिरो स' बेफोरखौ सानै हयै माने सुस खालामबानो जाबाय बेनो आरोना आंनि बुंनाया आरो बेनि गेजेराव आं मोनसे बुंनो सानो कि जोंहा भाइरेल जाजानाय सासे दाख्लैबावैसो बिराद दावराव जाबाय थादोंमोन बिथाङा गोबांहाय माने निमाहा बिदों आरो गाबै गाबै माखासे बाथ्रा बुंदों स' बिनि गेजेराव आं गासिखौबो रिकुवेस्ट खालामो भिडिअफोरखौ शेयार खालामनांला आरो बिनि गेजेराव आं बेखौ मैयाबो फेसबुकाव नोंथांमोननो होदों आंजों कानेक्सनाव मोनसेल' चेनेलजों थानो नाङा गोबां आं बैयावबो बुंगोन आरो बेयावबो बुंगोन आरो बेयावल' कमेन्ट होआ आङो पस्ट होआ आङो बेलेग माने फेसबुकावबो होयो आरो फेसबुक पेजावबो होयो नोंथांमोना जुदि आंनि बुंनायफोरखौ मोन्थिनो लुबैदोंबा बेयावल' नङा गुबुनावबो थानांगोन आरोना स' बेनो आरो मोन्थिजोबनो लुबैदोंब्लासो आरोना स' वेलकाम टु बिटिआर एन्ड जांख्रिथाय फोथाराव स' स्टेसन क'क्राझार स्टेसननि खोलाहा जायो लोगोफोर स' बड'लेण्ड रादाबनिबो खोलाहा एसे जायो लामाथिं आङो दायो बड'लेण्ड रादाब अफिसाव मैया दंमोन बाट आं दायो बासुगाव दङ ओमफ्राय दा थांसिगोनलाय आङो बेनिफ्राय मैयाहाय बेयावहाय एसे आलासि जानो फैदोंमोन आङो ओमफ्राय दा थांसै आरामसे स' गाइस दा बेनो खोथाया कि जोंनि बर' हारिनि गासैबो साननाय हनाया सोलायहांजोबनो हमबाय गोबां चेन्ज जाजोबनो हमबाय गावबागाव आखल आखुखौ देखायलांनोबो हमहांगासिनो दं माखासे सुबुंफोरा आरो बिनि गेजेरावहाय बुंनो गोनां गोबां खोथा दं लासै लासैनो नुजाथिबाय थागोन समजों लोगोसे माखासे बाथ्राखौ बुंगोन बेवहाय नोंथांमोना बेखौ नुजागोनबो सोरनिबा महराबो गुस्लायलांगासिनो दङ आरो गुस्लायगोनबो मिथिबायना लासै लासै मोजांबो गुस्लायनो हागौ गाज्रिबो गुस्लायनो हागौ मिथिबाय मोजां महरैबो गुस्लायनो हागौ गाज्रि महरैबो गुस्लायनो हागौ आं बेखौ डाइरेक्टलि गेरेन्टियै बेखौ आरो बुंगोन आरो बिनि गेजेरावहाय जोंहा दायो जाय बिटिआर एकर्ड मोनदों बेवहाय सोरबा क्रेडिट लानो लुबैयो सोरबा क्रेडिट होजानो लुबैयो जोंसो लाबोदों नङा जोंनि दारैसो लाबोदों गोबां बेफोरबायदि जाथाय जाबोदों बेफोरखौ बावगारथ'नानै दिनैनि बे वेलकाम सेरेमनी जाय नरेन्द्र मोदीखौ वेलकाम खालामगोन बेसेबां हालोदैलै आसाम सरकाराबो मदद होदों बिटिआर सरकारजों लोगो नांनानै मिथिबायना स' बेवहाय नोंथांमोना एसेबां दावराव खालामालासिनो गाजा गोमजायै नायदो आरो आं बेखौ बुंनो सानो कि आं नोंथांमोननो जाय आउट अफ आसामनि बाहेरायाव थानाय जायफोर रायजो राजाफ्रा नुनो बा नायनो लुबैनो माने फैनो गोसो जादोंमोन बाट बिथांमोना माने फैनो हानाय नंला मानो होनबा बिसोरो गावसिनि न'खरनि थाखाय खामानि मावहैनो गोनां जायो रां रुफा हरनो थाखाय नङा होमबा न'खरफोरखौ सालायनो थाखाय स' बिसोर फैनो हानाय नङा स' बिनि थाखायनो आं बिथांमोननो देखायनो माखासे जेसे हायो बेखौ आं देखायनो नाजागोन मिथिबायना आं नोंथांमोननि सिगाङाव माने भिडिअ खालामना एसे एनै देखायनो नाजागोन बाट आंनाव ड्रन गैया आंनाव ड्रन बायनो हानाय गोहो गैया स' बिनि थाखायनो आं गोजौखौ देखायनो हानाय नंला लोगोफोर आंखौ निमाहा होदो नङाबा आं ड्रनखौ लानानै इउज खालामनानै गोजौनिसिम फुरा देखायजोबगौमोन बाट आंनाव रां खमनि थाखाय आं बायनो हायैनि थाखायनो दा दिनै आङो बेफोरबायदि जानो गोनां जाबाय आं देखायजोबनो हानाय नंला गोबां ड्रननि दारैबो गोबां जोंनि बर' हारिनि माखासे जाथाय जानाय बा गामि थांना देखायनो सानो आङो बाट आङो माने रांनि थाखायनो आङो हाया बाट बियो डिउ टु फाइनान्सियेल प्रब्लेम बिनि थाखायनो माखासे समाव माने गाहायाव थानो गोनां जायो रांनि थाखायनो बेफोरनो आरोना साननायाथ' गोबां मिथिबायना साननायाथ' गोबां स' जोंबो
माखासे बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो नाजायो बेवहाय माखासे सुबुंफ्रा जोंनि खामानि मावनायखौ होबथानो थाखाय नाजायो एखेबारे बिनि गेजेरावहाय माखासे खौरां बा रादाब बेखौ फोसावनाय बेफोर रादाबफोरखौ मालाय गुबुन गुबुन चेनेलजों थायो जों माखासेफोरनो खबरखौनो होनो नागिरा बिसोर गावसोरजों गावसोर गेदेरजों गेदेर बा ओरै लाइन मारिना थायो ओमफ्राय बिनि गेजेराव जोंफोरबायदिनि मानसि माने माबा मोनसे खौरां हरनांगौ माबा मोनसे होनांगौ बेफोरखौ जोंखौ खेल लाया मानो होनोब्ला बिसोरनि सिङाव माखासे साननाय थायो बा माखासे थट थायो बैफोर थटआ बुङोब्ला बेखौ नोंथांमोना मोनथिगोन आरो बेखौ बुङोब्ला आरो नों माखासे सुबुंफ्रा गाज्रि मोनगोन बैफोर गाज्रि मोननायखौ आङो लुबैया ओमफ्राय बुजिलायना थानांगौ नङा होमबा बुजिलायना थानांगौ आरो बुजिलायनायनि गेजेरजोंनो जों बे नङा कि जों बिटिआर मोनबाय कि जोङो बाहेरनि मानसिखौ बावनांगौ बिटिआरनि बाहेरनि मानसिखौ बावनांगौ बे नङा होमबा बिराद गोरोन्थि आरोना स' आं जेबो मोना कि राङापारानिफ्राय ओरै फारसे ट्रेन हराखै जेबो नङा इट्स अके बास हरदोंथ' नङा होमबा स' बेखौनो लानानै जोंनि गासिबो बिटिआरनि बाहेरनि मानसिफ्रा फैगोन आरो फैगासिनो दं दायो स' दुखु मोननो नाङा बिटिआरनि बाहेरनि ओरै राङापारानि बाहेराव थानाय माखासे ओरै सानजाहा थानाय माने ट्रेन हरैफोरनि थाखाय स' आं खोनानो मोन्दों ट्रेन हराखै होननानै नङा होमबा आरो बिनि गेजेराव बास हरदों होननानै आं खोनानो मोन्दों बाट जेसे हायो एसे फैदो लोगोफ्रा माने जेसेबां बास हरदों बेखौनो गोजोननानै फैदो बेखौनो आङो नोंथांमोनसिम वेलकाम टु बिटिआर होनना बुंसै आरो खेबसेबाव क'क्राझारनि खोलाहा जांख्रिथाय फोथाराव जागोन बे मेलाया मिथिबायना आं बेखौ फोसावबोबाय खेबसे स' जेसे हायो आं नोंथांमोननो देखायगोन आरो आंनि बुंनांगौआथ' गोबां जोबनो थाङा मिथिबायना माने 24 घन्टा बुंबाबो जोबनाय नङा बुंनो थांबा मिथिबायना 24 घन्टा बुंबाबो जोबनो थांनाय नङा स' लासै लासै बुंलांबाय थागोन आरो नोंथांमोनाथ' ओरैनो माखासे जि बुंनांगौ दङ बेखौथ' बुंबायानो थागासिनो दङ आरो बुंबायबो थागोन स' बेखिनियावनो एसे दोनथ'नाय जाबाय आरो बुंनायखौ मिथिबायना